फाइनाय ओंके बिनसे सिगां फाइनाय बागै बुबाग्रा कन्टेक्ट खायजाक गायरामपारा बिमा जागाबो आं मनो सानामु संगो बिरमन्तिफ्रा मांखोथि खुरतानिबो बुबाग्रानि कबो याक दंगो हायपनो बबस्कां फाया तामन ओंके दफानि बागै जाति बागै बजे मानसाक जों बाय गोरोंगै अर कन्टेक्ट खायबो रिपोर्ट एप टु दे रिपोर्ट काइ दंगो ओंके चे जों अकय फांनाम थाइजो तुलुको बाय जों बिरमन्तिफ्रा मांखोथि खुरिमाखा ते कोरु प्रेस क्लाबनि चाइतो मुंबाय सो आं जत लुकुरंना हामबायनाय मोसंगो आरो बुबागना हामबायनाय मोसंगो आरो बुबाग्रा थानायफोरा साब्रमनि प्रग्राम आदिनोबो फायनाय कक दं माने खिस्टाय मिलियाने बागै फाइमालिया बुबाग्रा साइमन ब दफानि बागै बकुन पाटिं फैया ब तिनि एज और जस्ट ओनली फॉर द तिप्रासा बुबाग्रा आंनि जब फाइनाय और कुन तिप्रा म थाया कुन बीजेपी या कुन सीपीएम या ओनली ऑन फॉर तिप्रासा बुकुं बारा एन तिनि हानि बुबाग्रा ब जतनि बुबाग्रा नि ब सारा तिप्रा जे फ्लाट माने जे बर थैने नि या फ्ल ब जा मानसा बिनि फाइनल शेयर्स 50,000 ब रि तंग आबुर नाम बगै तिनि बुबाग्रा फाइ तंग ब सकने एक्जेक्ट तिनटा समय मिया हर फुन खायमानि बिसिंति खायबानो फुन खायमान बिसिंति खायै ते अ कामनि लुकुरक जतन खाथुंजाक बुबाग्रा नायनाय बागै ते अ जागा नरक नुखना बुबाग्रा न अरन सिमि लामसुगित लांनाय बागै जतन माने अ कामनि लुकुरक वाइफाइ आमचरि जत पारान लुकुरक बना रासिनाय दङ जागाव तिनि तिनि सालो आमता हैता हंगा तिनि फायै तिनि अर जागाव फायै बुबाग्रा ताहनाय बिरमन्तिफ्रा बिनि बिहिकनो तांया फनाय ते बिनि हामजाक मुं बिसो कतर अब नुगनाय ब डाइरेक्ट फातानि हास्तेनि डाइरेक्ट एयारपोर्ट निसिमे ब डाइरेक्ट अ जागा फायो तार माने ता मनसु नायदि अलरेडी बुबाग्रा उदो क्रस खेबेखा एकसा तीनटा बिसिं हाबबायनाय अकका जतन हामबाय